बर' फरायसा आफाद आरो कालाइगाव स्पर्ट्स एस'सिएशन बिथांमोननि जथाय बानजायनायाव देग्लाय 18थि मार्टियार ट्रफि बिथांमोना फुटबल टुर्नामेन्ट खुंदों। थांनाय 15 अक्ट'निफ्राय बे जोलुर बादायनायखौ बिथांमोना होदोंमोन आरो दिनै जोबथा हाबाफारि आरो जोबथा गेलेनाय फाइनाल मेट्च बेवहाय मोननै गोख्रों दोलो बाहागो लादों। मोनसे खखा बस्ति आरो मोनसे कबिरालि बिथांमोननि गेजेराव जादों। दा आं कालाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गिबिसिन साबायखर बावदों जे गेदेमा मुंख्लं बिथांमोनखौ गोथाङै लाखिनायनि थांखिजों बिथांमोननि सानथौ सानस्रि बिथांमोननि हारिनि थाखाय बावसोमलांनायखौ मोनसे माने गोथाङै लाखिनायनि उद्देश्यजों बे जोलुर बादायलायनायखौ दिनैसिमहालागै जे बिथांमोना 7 बोसोर दैदेनबोबाय बेनि थाखाय आं दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कालाइगाव स्पर्ट्स एस'सिएशनखौ आं साबायखर बावदों। लोगोसे आं साबायखर बावगोन कालाइगाव ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा जायफोरा दख'रा आफाद आरो स्पर्ट्स एस'सिएशनखौ नांगौबायदि हेफाजाब आरो मदद होनानै बे जोलुर बादायलायनायखौ दिनैसिमहालागै गोथाङै लाखिबाय। बेनि थाखाय आं साबायखर बावगोन आरो आसा खालामदों बिथांमोना खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय समफोरावबो बेबायदि बे गेलेनाया जाहाथे थाबाय थाथों, कन्टिनिउ जाबाय थाथों आरो बिनि गेजेरजों जोङो बे फिल्डआवनो बिभिन्न माने गुबुन गुबुन गेलेगिरिफोरखौ लाना फैनानै जोंनि इयुननि फिरिनो बे गेलेनायनि मोनसे जिथु खेपा बेखौ गेलेनायनि जि मोनसे स्किल बेखौ जोंनि इयुन जोलैफोरनो जों होनानै गालांनो हायो आरो बिनि गेजेरजों जोङो माने बड'फानि जिथु थांखि बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै गायसननाय सारा बुहुमाव सिनायथि मोनसे होनायनि मोनसे थांखि बे थांखिया निश्चय नैबे गेलेनायनि जुगिदि मोनसे जाफुंहैयो आं बेखौ मिजिंथिदों। खारन गेलेनाया मोनसे माने मोनसे राइट डाइरेक्सन जाथिखौ गावनि इन्डिभिजुवेलखौ सिनायथि होनायजों लोगोसे गावनि देश गावनि जाथि गावनि ओनसोलखौ प्रिथिबियाव सिनायथि होनायनि थाखाय सबनिफ्राय इजिएस्ट आरो मोनसे गोथों मोनसे लामा आं बेखौ सानो आरो बेनि थाखाय जोंनि गेलेगिरि बयबो बिथांमोना बिदिनो गेलेनांगौ गावबा गावनि जिखिनि माने इनबर्न टेलेन्ट बेखौ दिन्थिनांगौ हारभेस्ट खालामनो नांगौ आरो बिनि गेजेरजों जोंनि गावनि सिनायथिखौ प्रिथिबियावनो गायसननायजों लोगोसे जोंनि हारि देशनि मुंखौबो माने फोसावलाङो माने फेहेरलाङो। बेनि थाखाय आं खावलायगोन जोंनि साफ्रोमबो इयुथ्स बिथांमोनखौ गेलेनायल' नङा गेलेनाय होनोब्ला उदालगुरि जिल्लायाव एटलिस्ट आं बेखौ बिराद गिदिर मोनसे क्रेडिट लानो नागिराखै खिन्थु दासिमहालागै जों जि मोनदों जे हायेस्ट फुटबल गेलेनाया सागे माने उदालगुरियावनो जायो। जोंहा 22टा दख'रा आफाद दङ फ्राय 22टा दख'रा आफादाबो गावबा गाव मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव बे जोलुर बादायनायखौ होयो आरो बेजों लोगोसे गावबा गाव गामि ओनसोलफोरावबो माने बेबायदिनो फुटबल गेलेनायखौ होनाय जायो। दा बे हिसाबै गेलेनाय दिखाव जथेस्थ'खिनि मोनसे उत्साह जोंनि ओनसोलाव दङ प्लास माने जोंनि उदालगुरिल' नङा बिटिआरआवनो दङ। दा बेजों लोगोसे कालचार होननानै बुङोबा दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेखौ बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बैसागुनि सिगां मोनसे होनाय जायो आरो बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि बर'नि जिथु कालचार बेखौ बोरै गोथाङै लाखिनांगौ बेफोरनि गासै सरसाफोरखौ जों खालामनाय जायो। बे आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो माने देंखो मुसे 2, 3 मोसानाय बादायलायनाय बेफोरबायदि बिभिन्न हाबाफारिफोरखौ जोङो कनफारेन्स कनभेनसननि गेजेरजों लालांबाय थानाय जायो। बे नङा जे दिनै मोनफ्रोमबो दख'रा आफादा फुटबल होदों गेलेनाय दिखाव बिराद मोनसे इन्ट्रेस्ट होनानै खामानि मावदों बे नङा। बर' हारिखौ मोनफ्रोमबो दिखावनो जौगाहोनायनि थाखाय आखा फाखा जालांनायनि थाखाय जोंहा हाबाफारि लादों आरो मावलांबाय थादों। फैबाय थानाय समावबो साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब आरो मदद नागिरगोन बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। नंगौ दिनैनि तारिखाव जोङो जुदि नायनो थाङोब्ला जोंनि इयुथ्सफोरा ड्राग्स जौ जुवा बेफोरजों बिराद माने
मा होनगोन बेजों गफबना थानायखौ बांसिननिख्रुइ बांसिन जों नुनो मोनदों आरो बिनि थाखायनो जोङो माखासे हाबाफारिफोरबो जों लादों थांनाय 2 मास सिगां जों डिसिनिसिमबो मेम'रेन्डाम मोनसे होदों जेरैखि जाया बेफोरा जौ जुवा बेफोर गासैबो बन्द जानो नांगौ बेनि थाखाय जोङो डिसि बिथांनिसिम मेम'रेन्डाम जों होदों रिसेन्टलि गोदान एसपि जोंनि उदालगुरियाव जइन जादों बिथांजोंबो बे दिखाव जों गोलाव मोनसे सावरायदों बिथांखौ वेलकाम खालामनाय समाव दा बे हिसाबै बिथांमोननिफ्रायबो माने नाजानाया दङ आरो जोंनि हिसाबैबो बेफोर गासैनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ बोरै एसे माने साइड लाइन खालामनानै फरायनाय दिखाव गेलेनाय दिखाव मोसानाय मुसुरनाय कालचार दिखाव बोरैहाय जोङो लाना फैनांगौ बेनि थाखाय जोङो खामानि मावदों मोनफ्रोमबो गामिफोराव हाबनानै जोङो एवेरनेस माखासे हाबाफारिफोर लादों उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो जोंनि गामि होननाय मोनसे मिशन फोसावनानै खामानि मावदों मोनफ्रोमबो गामियाव बे मिशननि गेजेरजों हाबदों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव माने मोनसे सोलायनायखौ लाबोनायनि थांखिजों हाबाफारिफोर लानाय जादों दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जाहाथे जों एबसु हिसाबै बा सरासनस्रायै जिखुनु ससियेल अर्गानाइजेसन हिसाबै एबसुआनो जा आबोफआनो जा साहित्य सभायानो जा बा गुबुन गुबुन आफादफोरा जोङो जास्ट माने थांनानै खावलायनो हागोन जोङो बिनि राइट डाइरेक्सनखौ जास्ट होनो हागोन खिन्थु प्रेक्टिकेलि बेखौ जुदि मावफुंनांगौबा साक्सेस खालामनांगौबा साफ्रोमबो लाइमोनफ्रा गावबा गावनो एसे माने गावखौ सोलायनो थाखाय प्रस्তুत जानानै थानांगोन जे आङो माने ड्राग्सजों गफबना थाबाय गोलाव सम आं खिन्थु सोलायनो नांसिगोन आं फरायनायाव मोजां खालामाखै बेफोरबायदि मोनसे चेन्ज खालामनो थाखाय गावखौनो गुस्लायनो थाखाय सोलायनायनि थाखाय गावबा गाव गोसोखौ थिग खालामनो नांगोन आरो जों जिखिनि हाबाफारिफोर लानानै माने बर' हारिखौ जौगानायनि थाखाय जों माने हाबाफारिफोर लादों बेफोर गासैबो जाफुंसारनांगौ होननानै बुङोब्ला जोंनि साफा साफा बर' रायजो राजा बर' लाइमोनफोरा माने खामानि मावनो नांगोन आरो बयनिबो माने इनक्लुसिभ मोनसे माने माबा पलिसि थाङोब्लासो जोङो साक्सेस फरायसा आफाद हिसाबै खोब गोजोनदों जोङो मुंख्लंफोरनि मुङाव देग्लाय जोङो 18थि बोसोर खेब माने जोलुर बादायलायनाय खुंफुंनो हादों कालाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि अनसायनायाव आरो कालाइगाव स्पर्ट एस'सिएशननि जथाय बानजायनायाव कालाइगाव दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे दिनैनि बे जोबथा बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंनो हादों दिनैनि बे जोबथा गेलेनायखौ बे हाबाफारिखौ जोङो मोनस्नि गेमजोंहाय फोजोबदों क्वार्टार फाइनालनिफ्राय जों जागायदों 9 टिमखौ लेंनानै जोङो दिनैनि बादायलायनायखौ दिनै जोबथा महराव जोङो होनो हादों बबे हानजाया दिनै बे हाबाफारियावहाय बाहागो लानानै गेलेदों दिनैनि बादायनायाव खखा बस्ति आरो कबिरालिनि मोननै हानजाजों बादायलायनाय जादों आरो जोङो नुनो मोन्दों खोब मोजाङै बादायलायनाया सोलिगासिनो दङ आरो खखा बस्तियाहाय गलावहाय जेननानै दङ होननानै जों दासिम मिथिनो मोननाय जादों बे हाबाफारियावहाय चेम्पियनशिप हिसाबै बान्थाया बेसेबां गुबुन बोसोरफोराव जोङो खम होदोंमोन देग्लाय जोङो थासारि आरो जोंनि माखासे सुबिदा असुबिदाखौ नायनानै देग्लाय जोङो एसे प्राइज मानिखौ बांहोनाय जादों चेम्पियनशिपनो जोङो 20,000 रां बान्था आरो ट्रफि गथायनाय जागोन आरो जायफोर माने जेनगोन बिथांमोननो जोङो 15,000 आरो ट्रफि मोनसे जोङो गथायनाय जागोन बेस्ट प्लेयार सायख'नाय दङ नामा बेस्ट प्लेयार जोङो सायख'गोन मेन अफ द मेच आरो हायार स्करार